खालामदों नामा ओरै भिडिअ बानायबा इउटुबनि थाखाय आरोना मोनसे जों दा बेरायनो थांनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन बाइकफोरा हले नायजाखाया किलारखासो ड्राइभारा देन्जारसो अ माय गड माबायदि मोनदों बेरायनो थांनो मोननानै गोसोफोर गोजोननाय मोनदों माथो oh my god र आरो नै जोंहा सानै दंबावो बिथांमोना माबायदि मोनदों एसे खोन्थादो बिराद मोजां आरो मोजाङानो दा जों थांगासिनो बेरायनोसै नङा होमबा एसे र' फाग्ला आं एसे मोजां गाखोनांगोन ना चलो oh urdiari baba jaga sente urti peteng mama gablang ke berapa kokor bagrala off-roading itu namanya juga tanggasnya dah apa dah saya dah sengkerai nalai lama beragam ilau tunai di sini अखा बोथोरनि राननानै एसे मोजां जाबाय सालायनो मोनदों गारिखौबो हाबा माइ गायजोब्बाय नै गाइस लागाव दाउब' गुफुर बागासिनो बाना दङ नै थांबाय थानोसै बाय दा दा मा होनो औ दा लोगो मोनसिगोन थांबाय थानोसै दा लामा मोनसे नायलांबाय थादों आं माबा इन्ट्र'खौनो होनो बावदों चेनेलाव साला बिराद जाम्बासै आंबो दासो गोसोखांदों वेलकाम टु माय इउटुब चेनेल राजा ब्रेकआव नोंथांमोनखौ फिन खनसे मा गोसो गैयाबाबो बरायनाय जाबाय आरो मिथिबाय चलो Tau dia lai. Ya bore sandung bothora thanda sandung gaya maja sania दा मोनफैयाखै लासै उdah मिलु एसे गोसा फैबायना जोङो Moi tu mak pau zanane galagi sezudi mone khai sezudi koi mantap naik sekolah berenang ya kan ada oh my god ya danger besar ini macam king killer sekolah killer sih ini baik my god nanti dosi absen ang main apa sih Berlakan awal dah sudah kolej di pasar dah. Lezat kan ini kawan kolej aku iba. Coba. Kamu jangan.
charge जागोन नामा नो Battery-आबो साराबो थायाखै नङा हाबनानै नांजायो Gawin mana ada. Jalan. Tambah. Lihat teman. Dah ni. Oh, it's tambah noise. Ayo jam. Geli se kumke dan tersinggah alhamdulillah. Oh. Banyak ni ya baru. Mana dia ada? Ah. Berat अखा बायदिसिना अखा हानानै दा जों थांनाया जों माखासे मादैमोननाव हाबनानै जों दा जिरायगासिनो उपाय गैया अखा गारबाथाय थांसै मिथिबाय सबसे आरो फैबाना सोरबार केरबाय दाबो अखा फिसा फिसा हागासिनो होमबाबो ओंखारबोबाय फैबाय दे खिन्थु एसे Ayo, latih lah. Bas. Dari ada enggak? Kau tahu merau nang. Dari jauh. Oh, lupai. Kau kan karena juga dari jauh. Lah. Sangat dia bola ini. Aku sendiri bola je. Aku lah tahu apa ya. Karena itu. Gas ni dia okey berarti. Siapa? Mały. होता है ऐसा छोटी मोटी गलती तो होती ही रहती है ongkar punya ada sudah terasa My God lamanya naik deh guys lama pergi naik pada gila kau naik deh oh bapre bap water pura water cidai lang lah ya deh ya India cidai lang oleh dia bar yo ciu bar cidai lang warego Nenek yau cidai ni sih nama lebih lah nasi cidai ni lah ya cidai
at guys, सान ओंखारफिनसिगोन look at oh my god अरे बाबू वाह क्या कर रहा है baris की तरह मौसम अखा बोथोराव बेरायनायनि मजायानो आलादा अखा बोथोराव बेरायनांगौ जों बादि tidak kira interest berainaiyao berainaiyao apa ya Siapa komen box tuh oh बेरायनायनि मोजांखौ मिथियाबा कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन नोंथांमोना oh my god सान्दुं ओंखार जागासिनो नै oh my god याव सानैया दाबो मोनफैयासै माथो oh my god चिदै होनगासिनो दैखौ चिदै अखा सिजोब्बाय केमेराया बाइस बेयावनो समाप्त खालामसै आं भिडिअखौ ओमफ्राय नेक्स्ट पार्टआव नोंथांमोना नुनो मोनसिगोन मा जायो स' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै भिडिअआ दा अखा हाबाय थानायाव भिडिअ बानायनो हाला जायो दे बाय